बे समाव जोङो नैबे हाबा लागाव फैदों लोगोफोर जों दिनैहाय हाबा जागोन माने नैबे बोसोरनि जोबथा हाबा थथ'फ्राव माने लाइफां एरि गायबाय दा रेडिसै जों हिन्जाव गोदान न'निफ्रायहाय जों थांगोन माने जोङो हिन्जाव गोदान लागो जागोन आरो ना दा जोङो रेडिसै स' नोंथांमोना नायदो जोंनि समाजाव जोंनि ख्रिस्टियानिटि समाजाव माबायदि हाबा जायो आरो हिन्जाव गोदान लागोआ माबोरैहाय हाबाथिलियाव नुजाहैयो आरो माबायदि बरायो सबखौबो आं बे भिडिअनि गेजेरजों लाखै लाखै खोन्थाहैगोन स' आं बुंनो बावदों बे हाबाया सान्थिफुर सारिनं अदालगुरि बेवहाय बेनिफ्राय एक्सुवेलि खाथियावनो इमान गोजान नङा जोंनि समाजाव बेबायदि माखासे फारलें गद्रेज सनाय जोङो नुनो मोनाखैमोन जोङो अखल गुबुन हारि गुबुन जाथि बङालि ओमफ्राय बांगाल बंसि बिहारि बेफोरनिखौहाय जोङो खोनायोमोन सम्पति हराबा गावनि हिन्जावखौ सावथानाय मानाय नाथाय लासै लासैनो जुगा समजों सोलायबोबाय दा जोंनि समाजाबो गावनि फिसाजोखौ अनो बिनि सिन महरै जि दङ जाय हायो बेबायदिनो माने मोनफा मोनफा बेबायदि गिफ्ट बा बेबायदि बुस्थु लांनायखौ जोङो नुनो मोनसै बे समाव गासै जाथि खुरमा फैबाय आरोना जों बे समावहाय थांनोसै हौवा गोदान लागोआव एबा हाबाथिलियाव जों थांसिगोन थाङिनि सिगां जोंबो गसंनानै एसे फंनैसो माखासे बाथ्रा बुंदों आरोना बिनिफ्राय जोङो थांसिगोन लोगोफोर लागोनिफ्राय जोङो थांनोसै हाबाथिलियाव जोङो थांगासिनो दं आरोना बे समाव हिन्जाव गोदान लागोनिया नोंसोरो ना आद्रिखाय आङो एसे फार्स्ट सिगाङैनो आङो फैदों उनाव सफैबाय दा सफैनायनि गेजेरजों जोङो माबायदि जोङो हाबहैगोन आरो माबायदि बेसे बबे गोजाननिफ्राय बरायगोन बे समाव आं देखासिनो दङ दसेनि उनावनो नुसिगोन जोङो हाबहैनायखौहाय माबायदि जोंखौ माबायदि बरायो जों माबायदि बरायजागोन नायदो आरोना बिसोरो बेम दामग्रा थारमाने बेम पार्टि Hey, how much is it? हाबा जाफैदों जोंखौ मोजाङै बरायबाय बरायखांनायनि उनावहाय फैबाय दा जोङो जिरायस लाबाय एसे साहा पानि लोंनायसै बिनि उनाव एसे फुनायसै आरोना जाग्रा फैगौ टेस्टआव बिथाङा बुंदों जे डिसेम्बरनि 27 लायगोननो बेनिफ्राय हायगौमानि एसे डिसेम्बरनि 5-6फ्रावनो हाबा खालामगोन होनना बुंदों आसा खालामदों बिथांनि हाबाखौबो
बोथोर गिबिसिन मोनजागोन खोन्था बाथ्राया बेसो माने बे हाबाया गामि दसेयाव जादों माने गामि दसेनिनो हिनजाव गोदान गामि दसेनिनो हौवा गोदान ना बे खय नाम्बार बे बे 2 नाम्बार बेनिफ्राय हिनजावा 4 नाम्बाराव माने बुंनो थाङोब्ला एखे मण्डली एखे गामि आरोना दा ओरैबायदि प्रब्लेम जायो बेयावहाय आंनि साननायाव मावनायनि बेलायावसो प्रब्लेम जायो जोबोद मण्डली मोनसेनिनो मानसिया जुदि माखासे हिनजाव गोदान लागो जानांगौब्ला मावनायावहाय मोनसे प्रब्लेम जायो 1 नाम्बाराव 2 नाम्बारावहाय हिनजाव गोदान लागो महरै फैनायाव प्रब्लेम जायो जाहाथे खुरमाफोरा खाथि खालानो फैनो हागोन गोदानै फैनो एसे हानो नागिरा बै गामिनि मानसियानो जुदि माखासेया जुदि हिनजाव गोदान लागो जुदि जानांगौब्ला आरोबाव प्रब्लेम जायो ओंखायनो सेंग्राफोर जेला सेला गामिनिखौ नायनानै दोनखादोंब्ला केन्सेल खालामदो गामिनिखौ लायोब्ला प्रब्लेम जायो हागौमानि एसे गोजान गोजाननिखौ नागिरनानै लादो ग्रोम ग्रोम थांनानै गारि मटरजों थांनानै जाहैनो हानाय बायदि खाथिया नै मावनाया दांनाया डिस्टार्ब जायाखै होमबा गेलाबदो 6-7 मानसि मावफैफाग्रा फैफाबाय हिनजाव गोदान लागोजों नैबो सिन्था खालामदों आरोखि आङो ओंखायनो गामिनिजों गामि लालायोलासो प्रब्लेम जायो बायदि मोनदों आं मोदादे रंजादों ना रंजायाखै बाजैयालाय मोजां मोनदों इस बेनो खालमासि बोथोर गिबिसिन जायोलाय ने जानायसै ना आगामखौनो सुफैजेनबाय आखाइबो सुजेनखाबाय नै साफा सुखाबाय माने नेदोंल' आरो माला सफैयो बुस्थुआ एसे टाइमाबो जाबाय नालाय ओंखाम उखैहांबो जाबाय माने जानायसै आरो माने जानो रेडिसै आरो ओंखामा गागाम बाखि खालायबाय नायनायाव खाख्रेबख्रेबब्लाबो जायो ओंखामखौ गोगोमनो इय जानायानो बयनिफ्राय देरसिन इय गोगोम लाखिखाबाय नंगौ होमब्ला र' आन्दा लिंहरगोन दा जाखांबाय लोंखांबाय दायो एसे रेस्ट लादों रेस्ट लानायनि उनावहाय थांनोसै हिनजाव गोदान लागोजों हिनजाव गोदानजों बिदाय लानानै ब्ल'नायसै आरोना जाबाय खिन्थु बोथोर गदायनि 2022नि जोबथा नालाय बोथोर गदायनि जाहैबाय ओरैबायदि जाबाय जोबथा आरोखि जानानै जोबथा डिसेम्बरनि जोबथा नैबे 2022नि केसियावथ' गोदान जासिगोनलाय गोदान बोसोरनि जासिगोन जाबाय खिन्थु ओरैबायदि जानाय लोगो लोगो नै मोखां खावलाय फुख्रिनि लकेल दाउ लकेल ना खावलायफ्रा थै जागा जागा जालायबाय थैया लोगो लोगो बारायखायलाय गोरोन्थिखा दस्राफोर नै खख्लेल'सै नै खावलायफ्रा ओंखाम दालि लाजालायसो गैला आरोखि बिसोरो मोनजाथ'वाखै नै बिसोर मोनजायै पार्टिफोर एसे गामिनि खाथियाव बिसोरो संनाया amat bener nih. Abadannya anglitel boy menbaik nih, gue menbaik nih babu nih. Babu, apa dah kau main nak? Oh nih, apa dah kau main nak? Apa dah kau main nak? Jakiuna, dia gue menbaik. दायो थांनोसै आरोना जाखां लोंखाङै नै एसे बिदाय होबाय जयै रायलायदों आरोना बिदाय लादों बिदाय लानायनि उनाव हिनजाव गोदाना जोंखौ बिदाय हरनोसै आरो जों बे न' हाबा थिलिनिफ्राय जों थांनोसै जोबथा गेजेरावनो बिदाय लाबाय आरोना नै
जाखांबाय लोंखांबाय बिदायबो होखांबाय थांनायनि अनगा जेबो गैला थांनायसै बिदाय होखांजाबाय आरो मा थाबावनो बिदाय होनायाव थाबाय थाबावोबा फाइन नाङो नालाय बिसिना गामिया ओंखायनो बिदाय होबाय नालाय थांनायसै आरो ना दे लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेबायदिमोन माने हाबानि ब्लग